नै नायदो लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायबानो बुजिजोबगोन आरोना सोरनि गोरोन्थि। दाखालि गाव मुम्बाइयावहाय हाबा जाहैनायनि भिडिअमोन बियो। गावलाय माथो खुसि खुसि हाबा जादोंमोन ना लोगोफोर, नायबानो जाबाय। रावखौबो जबरदस्ति हाबा खालामनानै होनो हायाना। नायदो सोरनि गोरोन्थि बावनो बुजियो आरोना। हिनजावनावबो दं हौवानावबो दं आरोना गोरोन्थिया, सासेनिल' दाय जाया। नै नायबानो जाबाय, गावनो बिराद खुसि खुसि हाबा जादों। नै रावखौबो जबरदस्ति खालामनानै हाबा होनो हायाना। गोरोन्थिया सासेनावल' जाया, सानैनावबो दाय दं। दासो जानानै थांखांनानै बेबायदि होनबाथ' जायाना। आंथ' बे भिडिअ हाबा जानायखौ नायनानैनो माथो गावनि खुसि खुसि हाबा जानाय बायदिसो नुदों आङो, जबरदस्ति खालामनाय बायदि नुवाखै आङो। नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' सानैखौबो गोसो मिलायनानै हाबा जानाय बायदिसो नुदों। जायखिजाया आं सानदों आरो, आं साननायजोंसो होनदों। भिडिअ नायनानैबो बुंजोबनो हाया, गोसो सिङावबा मा दं मालायबा मा जादों बुंनो हाया आरोना। आरो गावनो इउटुबावहाय फैनानै गावनो बेजोंनो संसार मोजां जानोसै होनफैदोंमोन ना। आरो फेसबुक पेजावबो लिरनानै गालांबाय बियो। दा बयबोथ' नुखाजोब्बाय रायजोफ्रा। मिनिखैरो नोंनि मिनिनाय लाजिगुसु महरजों रायदावफैनाय, दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदाव रायज्लायदावै गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय।